हाय लोगोफोर गासिखौबो आं दिनै बे बर' मिक्सार YouTube चेनेलाव नोंथांखौ बरायबाय थ' गोबाव समनि उनाव दिनै नोंथांमोना मोनसे इम्पोर्टेन्ट भिडिअ लानानै फैदों बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय जोबोद नलेजेबल जागोन बा जोबोद इम्पोर्टेन्ट जागोन बेनिखायनो नोंथांमोना दिनै बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आं गिबियावनो खावलायखाबाय आरो लोगोसे नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे भिडिअखौ मोजांबा लाइक खालामबानो जाबाय दाना भिडिअखौ जागायदिनि दा दिनैनि भिडिअआ मोनसे जोबोद इम्पोर्टेन्ट भिडिअ बेनिखायनो नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ एसे गोसो होनानै नायब्लानो जाबाय दा जोंनि गेजेराव जि सोलिबाय थानाय जि भाइरेल जाबाय थानाय जि दैखरनिफ्राय दै गनाय बे दैखरनिफ्राय दै गनायनि फारसे जोंनि गोबां सुबुंफोरानो गोबां सोमोनांदों आरो बेयाव थांनानै गोबां सुबुं फुजा फाथाल होदों बा मोदाय दावदानि फारसेबो सिबिनायखौ बेखौ नुनो मोन्दों दा बेखौ आं उनाव सावरायगोन बा मोदाय दावदारि सिबिनाय बा मानो थांनाय मानो थाङि बेखौ आं उनाव सावरायगोन एक्चुअलि जोंनि गेजेराव बेबायदि जाफेरा जोंनि जायगायाव जोंनि एरियायाव बेबायदि गोबां खम बेनिखायनो जोंनि गोबां सुबुंफोरा बेखौ नुफेराखै नालाय गोबां सुबुंफोरा नायनो थांदों ज' बेयाव जेबो बुंनांगौ खोथा गैया खिन्थु एक्चुअलि खोथाया मा बेयाव एक्चुअलि मानो बेबायदि गदों बा मानि थाखाय बेबायदि दैया गोजौसिम उसिफावदों बेखौ आं नोंथांमोनजों दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों सावरायगोन दा बेबायदि जानाया जोंनि गेजेराव जाफेरा गोबां गुबुन गुबुन जायगायाव बेखौ दाब दाब जायगायाव बेबायदि दङ आरो बेखौ साइन्टिफिकेलिबो गोबां प्रुफ खालामबाय बा साइन्टिफिकेलिबो जोंनिया जे मोनसे पाइपखौ हानि सिंथाराव थुहरनानै मोनसे बेबायदि मोनसे स्टेपआव दोनहरनानै बेबायदि दैफोरखौ सिंनि दैफोरखौ हारसिङै गोजौसिम उसिफावहोनाय बेबायदिखौ गोबां जायगायावनो साइन्टिफिकेलि प्रुफ खालामबाय स' बियो एक्चुअली मानि थाखाय जादों आं नोंथांमोन दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों एसे गोरलै रावै नोंथांमोननो बुजायनो हागोन बेनिखायनो नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ एसे गोसो होनानै जाहाथे नायो आं बेखौनो गिबियावनो खावलायखायो आं दिनै जि खोथाखौ बुंगोन बेफोर गासै खोथाफोरा बा आं बेखौ हारसिङै बानायनानै बुङाखै आं बेखौ इउटुब बा गुगोलाव बेखौ सार्च खालामनानै मोन्दों स' आं नोंथांमोना बेफोर गासै खोथाखौ एसे गोरलै रावै बुजायनो थाखाय दिनै बे भिडिअखौ बानायदों नाय जों जेसेबांसिम हानि सिङाव थांगोन अब्ला जों मा गुबुन गुबुन थोरफोरखौ मोननो हागोन जेरैबायदि बे सायाव जों दङ आरो बेनि सिङाव जों जेसेबांसिम थांबाय थागोन अब्ला बेनि थोरफोफोराबो गुबुन गुबुन जायो साप'ज बेयाव मोनसे गुबुन थोरफो आरो बेयाव गुबुन थोरफो बेयाव गुबुन थोरफो बे गुबुन गुबुन जायो आरो बेफोर थोरफोफोरनि जि हाफोराबो गुबुन गुबुन जायो आरो बे हाजों लोगो नांफानाय जि दै बे दैफोराबो गुबुन गुबुन जायो जिहेतु नोंथांमोना नुबाय जे जोङो दंखलफोर मोनसे फबोब्ला बेनि जि पाइपखौ जों सोना हरोब्ला गाहायाव माबा मोनसे खन्द'आव दैया मोजां जायो माबा मोनसे खन्द'आव दैया मोजां जाया बा आयरन जायो थिग बेबायदिनो जों दंखलनि दैफोरखौ बेबायदिनो गुबुन गुबुन मोननो हायो दा बेफोर दैफोरा माबेनिफ्राय फैयो दा बेफोर दैफोरा जोंहा मानिफ्राय फैयो अखानिफ्रायनो फैयो जेब्ला अखाया हानाय लोगो लोगोनो जेब्ला हायाव गोलैगोन हायाव गोलैनाय लोगो लोगोनो बेफोर अखाया फिल्टार जायै बे सिं थालासिम सहैयो आरो सिं थालायाव ओरैबायदि मोनसे थोरफो दङ बे थोरफोआ बेबायदि अन्थाइ साइजनि थोरफो बा बे थोरफोआ लासै जुदि दैया सहैयोब्ला बे थोरफोखौ बे दैया बारनो हाया बेबायदि मोनसे ओरैबायदि इउ साइजनि मोनसे थोरफो दङ बे इउ साइजनि मोनसे थोरफोखौ बे दैया बारनो हाया बा बेयो मोनसे अन्थाइजों दाजानाय बायदि मोनसे महरनि जेराव बेखौ दैया क्रस खालामनो हाया बै जायगासिम सहैनाय लोगो लोगो दैया जोबोद गुसु बा आयरन गैयै जायो दा रिजोना जाबाय दा जों ओरैनो जेनेरेलि नाय दा जोङो दंखल मोनसेखौ थुनाय लोगो लोगो बा पाइपखौ सिङाव हरनाय लोगो लोगो जेसेबांनो खाथियाव बा जेसेबांनो थौलेसिम बे पाइपखौ हरगोन एसेबांनो जों मोजां दै मोननो हानाय नङा बा जेसेबांनो गोथौसिम जों बे दंखलनि जि पाइपखौ जों हरगोन एसेबांनो जों मोजां दै मोनगोन बा आयरन गैयै दै मोनगोन थ' नोंथांमोना बेखौ गावबा गावनि न'खराव बेखौ टेस्ट खालामनानैबानो बुजि मोनगोन दा नाय अखानि दैया बेयाव गोलैनाय लोगो लोगो बा जोंनि हायाव गोलैनाय लोगो लोगो बेखौ गोबां गुबुन गुबुन थोरफोखौ बारलांनो गोनां जायो बे मोनसे थोरफो बे मोनसे थोरफो गुबुन गुबुन थोरफोखौ बारलाङो आरो बारलांनानै बेयावबो एसे फिल्टार जालायबाय बेनिख्रुइ आरो बांसिन बेयाव मोजां दै मोनगोन आरो बेखिनि मोजां दैयाबो बेखिनियाव फिल्टार जालायबाय बेबायदि गाहायसिम जेसेबां थाङो एसेबांनो मोजां दैखौ मोनलांगोन आरो थिग जोबथारनायाव ओरैबायदि मोनसे थोरफो दङ बे इउ महरनि मोनसे शेप दङ बा इउ महरनि मोनसे थोरफो दङ आरो बे थोरफोआ मा इमपारमेबल माने बेखौ दैया क्रस खालामनो हाया दैया बेखौ बारनो हाया मोनसे अन्थाइ महरनि जों अन्थाइफोरखौ जेनेबा दैफोराथ' अन्थाइनि सिंनि हाबलांनो हाया नङा होमबा थिग बेबायदि अन्थाइ महरनि मोनसे गिदिर मोनसे माने अन्थाइयानो जायो मोनसे अन्थाइ बे गिदिर महरै इउ महरनि मोनसे शेप थायो बे इउ महरनि थोरफोआव बे दैया जमा जाहैयो आरो जमा जानानै बिसोरो गावजों गावनो मोनसे नारथाय सोमजिहोयो जिहेतु दैया सिंथिंबो थांनो हाला माने मोनसे अन्थाइ बायदि जिहेतु जों ओरैनो नायबा मोनसे अन्थाइ दङ बे अन्थाइनि सिगाङाव जुदि जों दैखौ लुना होयोब्ला जोङो बे फारसेथिं दैया थांनो हाया थिग बेबायदिनो अन्थाइ दङ सिङाव इउ महरनि शेपनि जिहेतु दैया बेयाव हाबनाय लोगो लोगो दैया बेखिबो थांनो हाला सिंखिबो थांनो हाला बेनिखायनो सिंनि नारथायजों साइडनि नारथायजों दैया मा गावजों गाव मोनसे गिदिर नारथाय सोमजियो आरो नारथायनि थाखायनो बिसोर दैया जेब्लायबो बाहेरथिं गलांनो थाखाय सेस्था खालामबाय थायो आरो बे समावनो बे इउ महरनि शेपनि जि थोरफोआव जेब्ला गोजौनिफ्राय जेब्ला पाइप बा दैखरफोरखौ बेसिम जायगासिम जों जावनाय जायोब्ला दैया अट'मेटिकलि
नारथायनि जोहै गोजौसिम उसिफावबोयो दा नोंथांमोना ओरैनो जेनेरेल नायजेब्ला जों गंसे मटर बा मटर माने बै दै थिखांग्रा मोनसे मटर बे मटरनि पाइपजों जुदि दै थांनो होयोब्ला बे पाइपनि बैबाय थानाय मोनसे दैनि बा मोनसे नारथाय थानाय मोनसे दैनि गेजेराव जों थुफ्लंना होयोब्ला बा बे पाइपखौ जों थुफ्लंना होनाय लोगो लोगोनो दैया अटोमेटिकलि गोजौसिम दावखोबोयो थिग बे सिस्टेमनो बेबो एखे रोखोमनि स' नोंथांमोन आं दिनै बेखौ एसे गोरलै रावै बुजायना होबाय जाहाथे नोंथांमोनाबो एसे गोरलैनो बुजि मोनो स' बेनो बे जिखिनि बुंनांगौ दङ बेखौ नोंथांमोना बुंबाय जाहाथे नोंथांमोनाबो एसे बुजि मोनबाय जानांगौ जा मेइन खोथाया जाहैबाय जोंनिया मा गोबां सुबुंफोरानो बेयाव मोदाय दावदायनि फारसे एसे सिबिनाय जों दिन्थिनायखौ जों नुनो मोनदों जा फोथाया नङा आंबो गोबां मोदाय दावदायखौ सिबियो बा फोथायो बा जोंनि भगबान फारसे गोबां फोथायनाय थायो आंहाबो खिन्थु मेइन खोथाया मा जोंहा मोनसे लिमिट थानांगोन मोनसे फुजिनायनि जोङो मोनसे लिमिट थानांगोन बे जों जाय बुस्थुआ जोंनिया मा अलरेडि बुस्थु साइन्टिफिकलि प्रुभ खालामखांबाय बा साइन्टिफिकलि बेखौ अलरेडि जोङो मिथिखाबाय बेखौ जोङो आरो बेखौ डाउट थानांगौ बा सोमोनांगौनि बाथ्रा गैया मानोना बेयो जोंनिया बे जायगायावसो फार्स्ट टाइम खिन्थु गुबुन जायगायाव बेफोर अलरेडि बेखौ प्रुभ खालामखाबाय बेनिखायनो बेखौ साननांगौ गोनांथि गैया दा मोदाय दावदाय सिबिनाय नोंथांमोननि सायावसो सोनारसिगोन बेनिखायनो आं दिनै जिखिनि बुंनांगौ बेखिनिखौ बुंबाय आरो भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम